खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो चेनेल बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायग्रोनानै आरो नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों दिनै आगस्तनि 15 तारिखनि मोनाबिलि समनि माखासे स्किमफोरनि बागै गोनांथार आपडेट खोन्थाहरनो सानदों जेरै नैबे अरुणोदय स्किमनिफ्राय जागायजेननानै दंफां गायनायनि 25,000 फैसानि बागै रेशन कार्डनि जोहै नोंथांमोना जा सेप्तेम्बरनि 1 तारिखआव दालि सिनि संख्रि मोननो थांगासिनो दं दा बिनि बागैबो आपडेट खोन्थाहरनो सानदों दा बिनिफ्राय नैबे सरकारि फायखानानि बागै CMAAA सरकार न'नि फैसाखौ नोंथांमोना माब्ला मोननो हागोन PM उजाला स्किमनि जे नोंथांमोना LPG गेसखौ जा फ्रियाव मोननो हायो दा बिनि बागैबो नोंथांमोननिसिम माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों दा बिनिफ्राय जोंनि नैबे BTC सरकारनि 2 लाख फैसानि जोंहा गोदान एप्लाइआ माब्लानिफ्राय जानो हागौ बादि दा बिनि बागैबो आपडेट खोन्थाहरनो सानदों CMAAA स्किमनि जोंहा गोदान एप्लाइआ माब्लानिफ्राय जानो हागौ आं बिनि बागैबो नोंथांमोननिसिम माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों दा बेजों लोगोसेनो जीवन प्रेरणा स्किम दा बेफोरनि बागैबो नोंथांमोननिसिम माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना दिनैनि माखासे स्किमफोरनि आपडेटखौ बे भिडिअनि गेजेरजों मिथिना मोननो हायो दा बेनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनायबो थाग्रोबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना मोनबाय थानो हायो आं नोंथांमोननिसिम गिबियावनो नैबे अरुणोदय स्किमनि बागैनो माखासे आपडेटखौ खोन्थाहरनोसै जोंहा नैबे अरुणोदयनि सहायक एबा अरुणोदयनि जा सारथि बे एपइन्टमेन्ट खालामनो जोंहा बे मासनि बिथोरावनो जानो थांगासिनो दं दा बिनिफ्राय फैगोन बोसोरनिफ्राय नोंथांमोना नैबे अरुणोदयनि सहायक एबा सारथि बिथांनिसिम नोंथांमोना थांनानै गासिबो अरुणोदय स्किमनि जा प्रब्लेम जायो जेनेबा अरुणोदय स्किमनि फैसाखौ नोङो बबेबा मासाव मोननो हायाबा दा बेखौबो नोंथांमोना थांनानै बेहाय खामानिखौ मावनानै लाहैनो हागोन अरुणोदय स्किमनि गोदान एप्लाइखौबो नोंथांमोना बिथांनिसिम थांनानै एप्लाइखौ खालामनो हागोन दा जिखियानो जाया मानो जुदि माबा मोनसे प्रब्लेम नोंनिया जायोबा नैबे अरुणोदय स्किमनिया दा नोंथांमोना बेखौ अरुणोदयनि सहायक एबा सारथि बिथांनिसिम नोंथांमोना थांनानै मावनानै लाहैनो हागोन जाहैबाय दा बेखौ जोंहा सोर बुंदों बेखौ जोंनि चिफ मिनिस्टार बिथाङाबो बुंदों आरो बेजों लोगोसेनो जोंनि नैबे आसामनिनो फाइनान्स मिनिस्टार जयन्त मल्ला बरुवा बिथाङाबो नोंथांमोननिसिम बेखौ फोरमायथिदों आरो दा बेनिखायनो मास मोनसेखौ नोंथांमोना नेबावनो नांसिगोन दा बेनिफ्राय बेजों लोगोसेनो बे अरुणोदय स्किमनि गोदान एप्लाइ जानायजों लोगोसेनो जोंहा रेशन कार्डखौ दानखावनाय खामानि एबा रेशन कार्ड जेनेबा न'खरसेयावथ' रेशन कार्डआ जोंहा मोनसेल' थायो नङा होमबा दा बे मोनसेल' रेशन कार्डनि जोहैबाबो दानखावनायजों नङाबाबो जेनेबा जायखिजाया बे मोनसेल' रेशन कार्ड थाबाबो बोरै अरुणोदय स्किमनि मुलाम्फाखौ न'खरसेयाव सानै बिहामजो बिखुनजोआ मोनगोन दा बिनि खामानियाबो जोंहा एसे उनावनो जानो थांगासिनो दङ मास मोननैसोखौ नोंथांमोना नेबावनांगोन आरो नैबे अरुणोदय स्किमनि मुलाम्फाखौ न'खरसेयाव सानै मानसिफ्रा मोननो थाखाय बिनि थाखाय बिथांमोना दायो माने बोरै खालामबा जागोन बेखौ सरकारा दायो माने बिजिरगासिनो दं होननानै नोंथांमोननिसिम आं बेखौ दाख्लै बावै खोन्थाहरनाय जाखादों दा बेनिखायनो बिथांमोना माखासे रुल लाबोनो हागौ आरो बोरै बिथांमोना एप्लाइ खालामनो हागोन रेशन कार्डखौ मोननै अरुणोदय स्किमनि मुलाम्फाखौ बोरै न'खरसेयाव बिहामजो बिखुनजोआ मोननो हागोन सानैबो दा बिनि बागै बिथांमोना माखासे आयेन लाबोगोन जाहैबाय आयेन माने माखासे बिथांमोना बोरै खामानिखौ मावबा जागोन बिनि बागै बिथांमोना दायो माने डिसिसनखौ लागासिनो दं जाहैबाय बिथांमोना माने सावरायगासिनो दं जाहैबाय दा बेनिखायनो बे मास मोननैनि बिथोराव नोंथांमोननिया जानो थांगासिनो दं दा बेनिखायनो रेशन कार्डनि थाखायबो नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन अरुणोदय स्किमनि थाखायबो नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन न'खरसेयावनो सानै मानसिफ्रा बिहामजो बिखुनजोआ जायफोर दायो बिहामजोआ जेनेबा नोंथांमोननि न'खराव दायो जेनेबा बिखुनजोआल' अरुणोदय स्किमनि मोनोबा मुलाम्फाखौ नैबे बिहामजोआबो एसे उनावनो मोननो थांगासिनो दा बेजों लोगोसेनो रेशन कार्डआबो नामा मोननै जासिगोन नालाय माने रेशन कार्डआ मोननै जासिगोन नालाय दा बेनिखायनो न'खरसेयावनो दालियाबो 2 केजि जासिगोन सिनियाबो 2 केजि संख्रियाबो 2 केजि जासिगोन दा बेजों लोगोसेनो उनाव जानाय थाव होयोबा दा बेबो 2 लिटार करि नोंथांमोना मोननो हानाय जासिगोन बे जोंहा खामानिया मास मोननैसोनि उनावनो जागोन दा बेखौबो नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाखाबाय नाथायबा डकुमेन्ट्सफोरखौ रेडि लाखा आरो बेंक एकाउन्टआ आधारजों लिंक गैयाबा बेखौ खालामना लाखाथारबानो जाबाय जायफोर नोंथांमोना अरुणोदय स्किमनि थाखाय गोदान एप्लाइ खालामनो सानदों नोंथांमोना आं बेखौबो बुंहरनाय जाबाय आरो रेशन कार्डनियाबोथ' गासैबो आपडेट थानांगौ नङा होमबा दा बेखौबो आं खोन्थाहरनाय जाखाबाय दा बेथ' जाहैबाय दा बिनिफ्राय दंफां गायनायनि 25,000 फैसानि बागै माब्ला होगोन बिनि बागैथ' दिनैसिम जेबो आपडेट गैया नाथायबा खोथा बाथ्रा बेखौनो रायलायगासिनो दं सरकारा जेनेबा दंफां गायनायनि 25,000 फैसा होनायनि बागै होगोनल' बिदि होन्दों आरो माने दिनैसिमाव बेबायदि डेट ओंखारना फैयाखै जे नोंथांमोननिसिम माब्ला होगोन नाथायबा होगोन बेखौ बुंदों आरो
दा बेनिफ्राय आं नोंथांमोननिसिम एसे सिगाङाव बेखौबो खोन्थाहरनाय जादोंमोन जोंहा जा आसामनि बाजेट लानाय जादोंमोन दा बेवहाय नैबे मुख्यमन्त्रि महिला उद्यमिता अभियान बे स्किमनि जै 25,000 फैसा नोंथांमोननिसिम नैबे फाइनान्सियेल इयाराव होगोन होननानै बेबादि बाजेट लानायखौ आं नुनो मोननाय जायाखै होननानै नोंथांमोननिसिम खोन्थाहरनाय जादोंमोन दा बेनिखायनो चान्सआ जोबोद खम आरो नैबे फैगोन बोसोरनि मार्चनि 3 थारिखनि गेजेराव नोंथांमोना नैबे दंफां गायनायनि 25,000 फैसाखौ मोनगोनना जोबोद चान्सआ खम नोंथांमोना नेक्स्ट फाइनान्सियेल इयारावसो नोंथांमोना मोनगोनखौ आसाखौ लानो हागोन नेक्स्ट फाइनान्सियेल इयार माने एप्रिलनि 1 थारिखनि उनावसो फैगोन बोसोरनि एप्रिलनि 1 थारिखनि उनावसो नोंथांमोना नैबे दंफां गायनायनि 25,000 फैसाखौ मोनगोनखौ आसाखौ लानो हागोन नाथायबा एप्लाइ प्रसेस गासिबो जोंहा बे बोसोरावनो जानायनि चान्सआ दङ जिअ टेगिं खालामनाय फट' साफायनाय बायदि जोंहा खामानिया बे बोसोराव जाबावगोन दा बेनिखायनो नोंथांमोना गासिबो आपडेटखौ थाबाय थाबानो जाबाय आरो बेजों लोगोसेनो नैबेखौ आं खोन्थाहरनो बावदोंसो अरुणोदय स्किमनि जायफोर नोंथांमोना दाख्लै आगस्टनि 1 थारिखआव फैसा मोननो हाबाय दा नोंथांमोननिसिम आं बेखौ खोन्थाहरनाय जादोंमोन नैबे मा होनो फैसा अरुणोदय स्किमनि फैसाखौ एडभान्सआव नोंथांमोना लानो हागोन दा बेखौबो खालामनो हागोन होनना नोंथांमोननिसिम जा चिफ मिनिस्टार बिथाङा बुंदों नङा होमबा दा बेखौ नोंथांमोना बे बोसोरावनो लानो हागोनखौ आसाखौ लानो हागोन माने नभेम्बर डिसेम्बरहालागै नोंथांमोना जेनेबा अरुणोदय स्किमनि फैसाखौ एडभान्स लानो सानोबा नोंथांमोना बेखौ लानो हागोन बायदि बे बोसोरावनो नोंथांमोना एडभान्स फैसाखौ लानो गोसोबा माने बिथांमोना खालामनो हागोन बायदि आरो दा बेनिखायनो नोंथांमोना जायफोरनो अरुणोदय स्किमनि फैसाखौ एडभान्स नांगौ जायोबा एबा नोंथांमोना लाखानो सानोबा नोंथांमोना बेखौ हागोन नाथायबा बे अरुणोदय स्किमनि जे बेंकनिफ्राय जा नोंथांमोननो लन लानायनि थाखायबो खाबुखौ होगोन होनदों बेयो एसे जोंहा उनाव जानो हागौ बायदि आरो दा बेखौबो नोंथांमोना एसे नेनानै थाबानो जाबाय दा बेखौ नोंथांमोननिसिम आं जेब्ला आपडेट ओंखारना फैगोन बिनि बागै अब्ला आं नोंथांमोननिसिम भिडिअ खालामना खोन्थाहरनाय जागोन दा बेनिफ्राय नैबे रेशन कार्डनि जाय दालिसिनि संख्रि बेखौथ' नोंथांमोना सेप्तेम्बरनि 1 थारिखआव मोनगोनखौ आसाखौ लानो हागोन मोनथामबो बुस्थुखौबो नाथायबा फैसा होननानैसो नोंथांमोना 100 थाखा फैसा होननानै बेखौ बायनानै लानो नांगोन बेखौ नोंथांमोना सेप्तेम्बरनि 1 थारिखआव मोनगोनखौ आसाखौ लाबानो जाबाय दालिसिनि बिनिफ्राय संख्रिखौ 1 केजि बिनिफ्राय 100 थाखायाव नोंथांमोना मोनगोनखौ आसाखौ लाबानो जाबाय 100 थाखायाव नोंथांमोना सिगाङाव मोनखादोंमोन नालाय मोनथामबो बुस्थुखौ दा बेनिखायनो बेखौ नोंथांमोना सेप्तेम्बरनि 1 थारिखआव 100 थाखायैनो बायनानै मोनफिननो हासिगोन दा बेनिफ्राय पिएम उजाला स्किमनि जायफोर नोंथांमोना एलपिजि गेस लानाय दा नोंथांमोननिसिम केवाइसि होनायनि बाथ्रा जोंहा ओंखारना फैदोंमोन नैबे इन्डियान गेसनिया नैबे आगस्टनि 16 थारिखमोन दा जायफोर नोंथांमोना केवाइसि होनानै लायाखैबा नोंथांमोना कमार्शियेल रेटआवनो बायनांगौ जाहैगोन दा बेखौ नोंथांमोना मिथिखानानै गोबाङानो केवाइसिखौ निस्सय होनानै लाबायखौ आं आसाखौ खालामदों दा नोंथांमोना जुदि केवाइसिखौ होनानै लाबायबा नोंथांमोना सिगाङाव जेरैबायदि गेसखौ मोननो हायोमोन दामाव साबसिडियाव नोंथांमोना बेखौ मोनबाय थानो हासिगोन दा बेखौबो आं खोन्थाहरनाय जाबाय जोंहा समा दंबावो गाबोनसिम दा जायफोर नोंथांमोना होना लायाखैबा गोख्रैनो होना लागोनखौ आं आसाखौ खालामनाय थाबाय दा बेनिफ्राय सरकारि फायखानानि बागैथ' आरो मा बुंबावनो नोंथांमोना मोननो हाखानाय नंला होनना बेखौ बुंबाबो गोरोन्थि जानाय नंला देग्लाय बोसोराव खामानियानो जोंहा दाबो जाया जुदि खामानिया जाबासो नोंथांमोना थाबखौ मोनगोन नाथायबा दायो चान्सआ खम आरो नोंथांमोना मोनगोना दा बेनिखायनो नोंथांमोना माने बे बोसोराव नेबावदो बे बोसोराव जुदि जिअ टेगिं बायदिसिना जायोबासो नोंथांमोना सरकारि फायखानानि फैसाखौ देग्लाय मोननो हागोन जुदि जायाबाथ' नोंथांमोना देग्लाय बोसोराव मोनगोना जोबोद चान्सआ खम दा बेनिखायनो फैगोन बोसोराव नोंथांमोना मोनगोनखौ आसाखौ लानो हागोन जुदि देग्लाय बोसोराव गोख्रैनो जुदि जिअ टेगिंआ जायोबा नङाबा हले जिअ टेगिं जायाबा हले चान्सआ खम आरो नोंथांमोना नैबे सरकारि फायखानानि 12,000 फैसाखौ नोंथांमोना मोननो हागोन दा बेनिफ्राय रेशन कार्डनि गोदान एप्लाइनि बागैथ' आं नोंथांमोननिसिम सिगाङावनो खोन्थाखाबाय नोंथांमोना खबर लाबानो जाबाय बिसिडिसि अफिसाव जब कार्डनि बागैबो जायफोर एप्लाइ खालामनो सानदों बिसिडिसि अफिसाव थांनानै खबर लाहैबानो जाबाय अब्लासो नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन दा बेनिफ्राय PMAAY सरकारि न'खौ नोंथांमोना फैगोन बोसोरनिफ्राय मोननाया स्टार्ट जासिगोन आं बेखौथ' खोन्थाहरखाबायसै दिनै जोंहा सार्भे खालामनायनि लास्ट डेट जोंहा दिनैनो लास्ट डेट सरकारि न'नि सार्भे खालामनाया दा बेनिखायनो फैगोन बोसोरनिफ्राय नोंथांमोना मोनगोनखौ दायो आसाखौ खालामनो हासिगोन खामानिया जोंहा गोख्रैनो जासिगोन दा बेनिखायनो जायफोर थांनाय बोसोराव सरकारि न'नि थाखाय सार्भे खालामनाय फैगोन बोसोरनिफ्राय नोंथांमोना मोनगोनखौ दायो आसाखौ लाबानो जाबाय दा बेवहाय सेलेक्सन जायोना जाया नोंथांमोननि सायावसो बे सोनारसिगोन आरो दा बेनिफ्राय नैबे बिटिसिनि 2 लाख फैसानि एप्लाइ खालामनायखौबो नोंथांमोना मास मोननै बिथोरावनो जागोनखौ आसाखौ लाबानो जाबाय जायखिजाया नभेम्बर मासफोरनि बिथोरसिमाव जाहैगोनखौ आसाखौ लाबानो जाबाय मानो होनोबा बाजेटखौथ' लाखाबाय नालाय दा बेनिखायनो नोंथांमोना दायो डकुमेन्टस बायदिसिनाखौल' रेडि खालामना दोनबानो जाबाय एप्लाइ खालामनाय एसे उनावनो जानो थांगासिनो दङ थिग बेबायदिनो CM ट्रेभेल स्किमनियाबो एक्जेक्टलि टाइमावनो जोंहा जाहैगोन नभेम्बर डिसेम्बरावनो जागोन गिबियावनो जायफोर बिथांमोना फैसाखौ दायो मोननांगौ दा बिथांमोना मोनगोरगोन फैसाखौ सोना हरगोरगोन लासै लासै रिलन्च खालामगासिनो दंखायो नङा होमबा जेरै जिबन प्रेरणा स्किमनि फैसाखौबो जोंहा सेप्तेम्बरनि गिबि सप्तायाव सोना हरसिगोन दा थिग बेबायदिनो बेखौ सोना होखांनायनि उनाव CM ट्रेभेल स्किमनि फैसाखौबो सोना हरनाय जासिगोन दा बे लन्च खालामनाय लोगो लोगोनो एप्लाइनि डेटआबो जोंहा ओंखारना फैखागोन दा बेनिखायनो गासैबो नोंथांमोना रेडिखौ थाबानो जाबाय नोंथांमोना
खमथारबाबो मेट्रिकसिम फरायनाय बा मेट्रिक फेलबाबो जागोन नाथायबा क्लास 10 सिम फरायनाय जाथारनांगोन नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन CMAAA स्किमनि थाखाय आरो नोंथांना 2 लाख फैसाखौ मोननो हानाय जागोन दा बिनि थाखाय नोंथांमोना बयबो रेडिखौ थाखादो दा बिनिफ्राय नैबे अरुणोदय स्किमनि LPG गेसनि बागैथ' मा आपडेट हरबावनो जेबो आपडेटआनो गैला नाथायबा बेखौ खोनादों आरो जेनेबा बे बोसोरावनो नोंथांमोननिसिम साबसिडि होगोन 250 थाखा फैसा सोनायनि खामानिखौ मावगोन बेबायदिथ' खोनानो मोन्दों नाथायबा जेबो अफिसियेलि दिनैसिमबो आपडेट ओंखारना फैनाय जायाखै सरकारनिफ्राय चिफ मिनिस्टार बिथाङाबो बिनि बागै जेबो बाथ्राखौ बुंनाय जायाखै अब्लाबो नोंथांमोननिसिम आं बेखौनो बुंबाय आरो देग्लाय बोसोराव मोननायनि जा खौरां खोनादों दा बेखौ नोंथांमोना मोनगोनखौ एसे आसाखौ लानो हागोन सरकारा जुदि एसे उनाव बिनि बागै बाथ्रा रायलायोबा दाथ' नाथायबा जेबो बाथ्राखौनो चिफ मिनिस्टार बिथाङा बुंथाराखै दाख्लैबावै अरुणोदय स्किमनि आगस्टनि 1 थारिखआव फैसा सोना हरनायावबो LPG गेसनि जा 250 फैसा होनायनि नोंथांमोननिसिम माने रादायखौ होदोंमोन जायखौ एप्लाइ खालामनोबो होबायमोन दा बिनि बागै हले जेबो बाथ्रा बुङाखै दे दा बिनिखायनो बे बोसोराव जों मिथिना मोनगोन आरो नोंथांमोना मोननो हागोन हाया जुदि मोनोबा देग्लाय बोसोराव नोंथांमोना मोननो हागोन खोनानायाथ' बेनो आरो जेनेबा देग्लाय बोसोरनिफ्राय नोंथांमोननिसिम 250 थाखा फैसाखौ होगोन होननानै दा बिनिखायनो बयबो नोंथांमोना एसे नेदो एप्लाइ खालामनायाथ' थांनाय बोसोरावनो जाजोबदों जानुवारिनिफ्रायनो होनायनि खोथामोन नाथायबा होआखै बोसोरसेयानो जाफिनलाय लांसै दा बेबादिनोथ' जानाय नङा दा बेनिखायनो देग्लाय बोसोराव मोनगोना चान्सआ बारा आं बेखौ सानखादों आरो मोनगोन बायदिखौ आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों बुंनाय जायो दा बेखिनियावनो नोंथांमोना दानिया माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअखौ नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय ओरैनो जेबो अफिसियेलि माखासे गोनांथार आपडेटथ' गैया अब्लाबो नोंथांमोननिसिम माने माखासे नोंथांमोना कनफिउजन जाबाय थायोना दा बिनि थाखायनो माने सानफ्रामबो मैयाथ' आं होनाय जायासै दिनै आं नोंथांमोननिसिम माने भिडिअ लाबोनानै बेखौ आपडेटखौ खोन्थाहरनाय जाबाय जायफोर नैबे रेशन कार्ड जब कार्डनि थाखाय एप्लाइ खालामनो सानदों खबर लानो थाखाय आं नोंथांमोननिसिम खावलायहरनाय जादों BCDC अफिसाव नोंथांमोना खबर लाहैबानो जाबाय बिनि उनाव नोंथांमोना एप्लाइखौ खालामबानो जाबाय दा बे जाहैबाय आपडेटआ दा बिनिफ्राय मा आं आपडेट होनो नागिरबावदोंमोन नैबे जीवन प्रेरणा नोंथांमोना सेप्तेम्बरनि गिबि सप्तायाव मोननो हासिगोन जायफोर नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव आधारजों लिंक जानाय निजुबाबो निजुब महिना आसनि स्किमनिया नोंथांमोना फैसाखौ नैबे अक्ट'बरनि 10 थारिखआव मोननो हागोन जायफोर नोंथांमोननि बेंक एकाउन्टआ आधारजों लिंक जानाय नोंथांमोना जायफोर नोंथांमोननिया बेंक एकाउन्टआ आधारजों लिंक जायाखै नोंथांमोना जीवन प्रेरणायानो जा निजुबाबानो जा निजुब महिनायानो जा नोंथांमोना फैसाखौ मोननो हानाय नङा दा थिग बेबायदिनो NSPनि ST स्कलारशिपनि फैसाखौबो आगष्ट सेप्तेम्बर बे मास मोननैनि बिथोराव नोंथांमोना मोनगोनखौ आसाखौ लाबानो जाबाय दा बे भिडिअआ बेखिनियानोमोन नोंथांमोननिसिम आं दायो माखासे स्किमफोरनि आपडेटखौ बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय बे भिडिअखौ नोंथांमोना बयबो शेयार खालामना होदो आरो माबाफोर नोंथांमोना सोंनांगौ दङबा भिडिअखौ नोंथांमोना कमेन्ट खालामनानै सोंहरबानो जाबाय दा बेखिनियानोमोन गोजोन्थों